30 बोसोराव गारना ओमफ्राय जों मैया फैसाखौ खायसेमानिया बंफांखौ दानि संनाया जों रबर फैसा गायनाया थालिर फैसा गायनाया गय फैसा गायनाया माइ खायसेनिया गु खायसेनिया जिगाब खायसेनिया ओमफ्राय जोङो कामuk खालामनानै जोंनि बांद्राय ओमफ्राय जोंहा एकथाय जोंहा माइरंआ अरनि लरनानै संनो आबो मोनसे बेबस्था खालि आबो संनो गोनां बेबस्था खालि जोंहाय अरखाय गनायनांगौ संगैया न'बो सेखायो गरमबो थारबाय जों कामुखाय जों गरम थांमानाय जोंलाय गोरै साबरम जों बरखम साबो दानसंना नांगौ मैया फैसा फैसा नांगौ ओमफ्राय जों खौबा हाबाबो माथायलिया माइ फैसाबो माथायलिया गय फैसा माथाया रबर फैसा माथाया जिंगा फैसा गायसेनिया ओमफ्राय जोंबो बाहाय बानसिनाय जों असुख बसनि जोंबो सब खस्थ' खालामना जों असुख दिनो ओमफ्राय जों दिनै बाङै दाउ बेबस्था खालामना जों अबाव फैसा जबखौनो साय खालामबाय आबनि बाङैनो जोङो मा खालामबावो माबायदि मोजांलै दिनै न' बुरि बुरि ड्रेन बुरि वालनि माबायदि जों थाबिया जों रबर फैसा गायजाना नांनाय गय फैसा गायना नांनाय दिनै गुबुन गुबुन बानसि थाना नांनाय ओमफ्राय न'बा एकथाय अरनि न'खाय एफोर न' फैसा रखनानै सिरिखाय मोसौ मोसौ ओमफ्राय न'आबो बेबस्था थायो न'नि नाथाय एसे न' खस्थ' मा होनो न'रखौ फायनाय खेथि न'रखौ सिना जोंबो बाहायसै दं जों अजागाव मा थांबाबो गथ'खौ गांला सारसिबायजा जिंगा सारसिबायजा किस्ति खालामनानैसो ओमफ्राय जों दामखौ जोंबो बे सनिबाङै जों दामनो उनथिखाय बानसि नाबा ओमफ्राय जोंथ' एकथाय जों एकबार न' फुस्ते रखनानैसो बावहाय आबो मोसौ मास जोंनाबो सोनाय मुस्कान हिन्जावफ्रा गनायता पारा आं आरो संनो थाङै माइ बेरा दंनि रेखा तार दंनि रेखा न'खौ हटान सगाखैनो अ तारनि बेटारि बाय गोरै खर' फाइखौ तोनो नानथि तफाय तार तो बै रुमि तो हाबाय जासो नेता सानथिखे खबर के सावै दा बसा बर' सनाम होफायपा न'खौ हटान ते पगारखैनो अ कारेन्ट तो गोरैखा गायदेसो अ मायो खाय बुंगाना दं माबा बुरि जाबाय जाहैबाय आहाय नाहाय दुख्रबाय सुख्रबैग्रा थाबाय ओमफ्राय आंबो फैबायलाय मानिया अबेरा रावलाय ओमफ्राय आंनिफ्राय हायले उमुनियाथ' हासा खाना मायंनाव फैसा सोंबाय हासा खायो रुमिटन न'खौ बेरायथ'नि बायदि बजारा न'र सुबिदा मा नाना न'खौ बांबांखै बे खालामि थांबायदि जों मानैबो गायसाय मानैया मुखिजों फांखा गायसाय मानैया बरं आलुबो थांमानैया वासि पुरु फैसा जावो ओमफ्राय जोंबो बर' मुया गायसायनाय बर'नि बर'नाव दाना दल वाफां गोबांजोबाव बर' फैसा सिबायो ओमफ्राय आं सेमान रावबो आंनि आंरस 10,000नि आंरस गायबानि दतन खोसा दतन काकुरुइ खोसा थाइखिबाय जाबाव जादों न'खला हायथाइखिबाय आंरस आंहाबो बस जालायो बस खाथाखाय आंबो सोरांमा थांगौ बोसोराव 5,000 10,000 रां मान दङ ओमफ्राय आं अरामनिफ्राय बर' आंखौ सेमाना जा बर' बेखौ थाइखिबाय ओमफ्राय माइरंआव थाखाखौनो न'ना नांसिनाय बेराबो बर' टिकिया हाखौबो बर' टिकिया हाखौबो बर' टिकिया बेराबो टिकिया बर' बेराबो उनिया आंनाव रोजाखै आसि bisa saya banyak memang tahu biasa di sini ya. Nanti kalau siapa boleh kamu Sampai kalau kita, actually public no tahu masa sih kan, abule sini BF usaha usaha, orang bukan kerja asas le, ada bukan kerja mau, public dokter masa abu sah sah, public dokter sama ni je mau hari, mayung orang tongkung, hai puno mayung cuma fai disturb tak kai, tak kai, abu simia, mayung ni bagai mo answer ni bororo mung sa pun taham kai miang itu lom de rubber kai sebai pai jago mungkin kai kan kai mo kai pai jago mung sa kai miang ni bagi mo answer ni bororo dialog lai itu bor ni problem no sakta sing tini DFO be agi bokok salega mono tini elephant na sama ban chiri nai no borono ba sama ban chiri nai side by side mo amse ni bororo no sung bahai klai economically strong khai mano abo ba sung sale ja boro sung experience rika chikon projects namnai romdi sami kainya ni punung ka romdi mushroom cultivation punung ka
Romdi, Chigon mo hai na khai jang na akok sau, borok abono help lemang. Kia ba dapat question hinggan gai, kaisa am sayo, tumung masuk mamong na khai kya, kaisa am sayo, muya mamong na khai kya, kaisa am sayo tumung sen, zami mamong na khai kya, ngap sabo sanai sabo pai nai, bagi sen khali man. So apuni bagi pasen kaisa opinion dikha, tumung government, mo hai na riwi tong hanggan ke. Government initiative na hatong abna pait lagi kuno kaisa lagaw thani phali nani. So I don't think mo waisa cox haliman is a problem solve kaimanai, but definitely interaction financing jaga thangi borok samani hingga kami thangi borok koglam salainai salaimani bising tei as early as possible more problem was solve kaimanai. More 100% kaimanai ini, but maximum problem was solve kainani, especially Mayung Bay, Borok is a conflict of Borok stop any child. And priority Hanga Borok, Abuno base Kaino, drain money, half Purnani Ati. So, Jorananya Blanks, I need because our department in department, but assurance recover as far as Francis is concerned, as early as possible, as early as possible, Borok, Kanapuno is a Borok client Yarko. Because most of human life in the department. Or no Bansirian Anganite, Bansirian in Hanga Hak of Punanino and Neighbor of Saitong Ice. Abani was a livelihood finite. इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक। अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अश्योर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो। स्वर्ण वर्षा स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम। टर्म्स एंड कंडीशंस अप्लाई।